आदा आं उदालगुरि जिल्ला इउपिपिएल अफिस सेक्रेटारि सार आदा ओमफ्राय खोनाबाय आदा दे ओमफ्राय फाथाखाथायाव नोंहा जेएमनि खामानि मावनोबो मोनदों ओमफ्राय गाबोन प्रग्राम दंमोनलै जोंहा ओमफ्राय एसेसो हरनो हायो नामा होननानै जों रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो माने जोंनावथ' बिदि डिमान्ड गैया नालाय जाखिनि हायो जों स्किम नांगौ होननानै आं बिया खिन्थु जोंथ' मोनाखैलै फैसाखौनो फैसा मोनो बे उनाव मोनखागोन बिसोरो एसे लाख थाखा पारसेन्ट लानो हादोंबा खामानिखौ जोंनो जुदि 2000 3000 हरनायालाय माथो गिदिर खोथा जाखो आदा आं अफिस सेक्रेटारि उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि जोंबो सोलिनांगोन नालाय बिराद उसुबिदायाव गोलैना दङ माने जोंबो खामानिखौनो हरा गबिन्द साराबो बेनिखायनो दा बिराद रागा जोंना दं आंबो पार्टियाबो फैसा बिलायलांबा दिगदार जागोनसो माथो पार्टिया बिखानांगोन दा पार्टिनिफ्रायसो नोंसोर खामानिखौ मोनदोंबा पार्टिनिफ्रायसो मोनाखै दालाय ओमफ्राय नोंसोरो खामानिखौ लाख थाखा होनानैसो खामानि लादों माथो आदा ओमफ्राय एसे बुजिदोब्रा देलाय हरलाय माबा मोनसे गुगोल पे खालामनानै दा जानाय नङा गाबोन मा जायो रायज्लायनो गाबोन नङालै दानो हरलाय दायो गैया गुगोल पे नै सेंग्राफ्रा एकदम आंखौसो खेदावबाय थादों बिराद मानसिनाव बुंहरदों आं बयखौबो अफिसाव बिराद सेंग्राफोर थायो नालाय दिनै जानाय नङा सेंग्राफोर थायोलै बिरादनो अफिसावहाय बुजिबाय दिनै जानाय नङा होनदां ओमफ्राय मालाथो जागोन गाबोनफोर रायज्लायनो दे जाबाय सोरबा